बेखौ जोङो 5 लाख आरो 3 लाख बे फैसाखौ जेरैखि होगोन। दा माने डाटा कालेकसन खालामनाया बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेसन बिथांखौ दायथ' होदों। अलमस्ट जों रायज्लायबाय, डाटा जाजोब्बाय। दा हाग्रामा महिलारि सारा माब्ला सम होनो हायो, बे थारिख अनुजायै बे जोंनि क'क्राझारनि बड'फा कालसारेल कमप्लेक्सआवनो जों बे हाबाफारिखौ लागोन। दा बे खुनु थगायनायनि बाथ्रा गैया। बिर'धि दला बिदिनो बुंखायो, जोंखौ माने होनो हानाय नङा नंदोंमोन। दिनै नुबाय जों 100 जनसिम बड' एमआइएलआव 100आव 100 मोननाय दं आरो बिराद बुरजा टप 10 मोननाय दङ। एखे एखे नाम्बारानो मोननाय, हयथ' टप 10आव हयथ' 50 जनबो जाहैनो हागौ। बिपिएफआलाय बहा फैसा मोननानै होनो? बिपिएफआ दिनै जोङो फैसा गैयाबाबो जों दिनै जा एसे खांलायनानै 20,000 20,000 होदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव। आरो बेथ' सरकारि प्रग्रामसो, सरखारनि फैसाखौ होगोन। बेथ' माने सोरनिबा सिपिनि फैसा नङा। जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन बेवहाय। बे सोरनिबा सिपिनि फैसा नङा, बियो सोरबा बिर'धि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो। दा बिर'धि दला जेखि बुङा बुंबाय थाथों, बिथांमोना आन्दायबाय, लामा आन्दायबाय। थांनाय बिटिसि इलेकसनाव गाज्रिथारै जेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय। दा बेवहाय बिर'धि दल जेबो गैला। जेखि बुङा बे सैमा सोंग्राया सोंबाय थागोन। बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौबो दरखार गैया। दा बेनो बिर'धि दलनि खामानि, साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय। दा बुंबाय थाथों। दा दिनै नुनो मोनदों गोबांथार माने ससियेल मिडियाआव ओंखारबाय थाग्रा माखासे इउपिपिएलनि आइटि सेलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों। बहा गोमालांखो बिथांमोनखौ? नोंथांमोना नागिरनानै दिहुनदो। बिराद मिसिं जाबाय आरोखि रंगुल बर'मोन बादि सोरबा सोरबा बिराद गिदिर गिदिर नेथाफ्रा, इयुथनि नेथाफोर, बिराद गिदिर गिदिर नेथाफ्रा दिनै गोमालांजोब्बाय। एसे ससियेल मिडियानि मानसिफ्रा नागिरबा मोजां जागोन आरोखि। जोंहा दाबिया दङ, साथाम मोननांगौ। दा बेखौ पार्टि हिसाबै एनडिए मोनथाम पार्टि दङ, बिजेपि, एजिपि, बिपिएफ। दा बेवहाय जोङो रेसिय'खौ रानदों। जुदि गाबोन जुदि एजिपिनो जुदि साथाम होयोबा बिपिएफनिबो साथाम होनांगोन। दा साफा साफा होनानै दंथ'यो। दा सानैखौथ' मोनगोन, जोंहा मोनसे बिसास दङ। दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों, क'क्राझारनिफ्राय सासे गोख्रों। सिउलि महिलारि मोननोबा जाबा, रबिराम नार्जारि मोनबा जा, जायखिजाया जोंनो क'क्राझाराव नांगौ। दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्त्रि मोननांगौ, बेखौ दाबि होबाय थानाय जादों।